Hello besar, masa Suka Maggi. Maggi tori, akam dengan motor dengan maiba, maibi dengan saya pernah yari cimbun dengan bawa Bhagawan pun orang dengan istri zara tak bar mana dengan Itu sayang. Hah? Itu sayang. Saya? Mana? Mereka sayang motor los ada nih. Motor kamu nih kan. Ini kalaran Maggi ser Maggi nam gini ke kalaran Maggi nong kayak apa? Kamana biar fried rice nabung itu. Nuni bekan kadem. Bekan no kam nang deson. Noto jatuh. Nensur ke ini hari lain bayang mau batang batai ekdom ya uno lanak baji sedlai bedlai zagan ni bustu kene. Uno no tangan sungna bari kin saya. Tak kali no tang neo. Ya uno lang nea. Bo sur sasi aga ji sedlai bedlai zadele bapre ba bredan no sungna na kaine zanan ga mulian ne batao. Bairo khode. Ma bungun nusur ke. Bairo khode er kombo so khode. Nung daw sini daw na nung mayroong sana son jagan nama. Yung kon legar le. Ini naik mau hagro karena son. Kusir menca diunna jagan. Itu no bustu. Jazub ma kare jazub. Tawala ko dile yang agos lagatang kagan ba yang berani yang naik set lose dengan last size bio dengan nga. Mai le pocket apa mana jiara mai biasa ngelana gana tentang mana. Omprai lagi buat be kosle mana bidak kerja na singo mana entah mana. Longpen kan le bapak zagan pitikut bidi kan le bapak zagan na bidak kerja kamu zangka. Omprai kezang betul lagi buat kosla mana double kan ba mana sunu bidak bayar na rana benar le. Omprai ada skirt kan baba t-shirt kan nanggal longpen kan baba t-shirt kan nanggal bidak bayar na. To mana bidi ba dress manse loban entah mana. Sungai begaram gan begaram bini sabna dah sweater bersegan began na haye. Omprai free borean thana haye ada na. Zai ni nangan thamma thap na order khalamna ni lawan Jabai. Nih, kedna ni design ke berat mazan kadang ada ni ya itu baru tara fungsi na lai mahasin ta kai. Kani Kentin bustu. Berbisa tu mana salah na ide. Jabai esok apa ba? Salam nangan. Nih budu na ini, program na ini, lega sama. अच्छा कोलगेट दं खायो मोन मानो लाना फैसा फैसा इयावबो दंबावो थांसै ना अफिस टाइम जायाखै मा थांदोंमोन चली गई दुटा बजावसो फैगोन जोंना बर' सारा माखासेनि थाखाय बाहेरायाव थांनो नागिरदों नालाय तो बिनि थाखायनो एसे न'नि बाजारफोरखौ माने माखासेनि बाजारथ' बे साननैसो माने बाजारखौनो खालामगासिनो आरो माने दिनैनो थांगोन आरो ना दा हरनि 11टा बाजायाव ट्रेन दं तो एसे बोरैबाबो मोनबाय दोङो जोङो माने खेबसेबो बिदि क्वार्टाराव माखासे हारसिं थाफ्लां मोनाखै न'आवथ' थायो देसना न'आव आइमोना बाबा मोना थायो बेयाव थानो हायो खिन्थु हारसिं बेयाव जोङो थाफ्लां मोनाखै ओमफ्राय दा आइमोनाबो फैनो हाया माने एसे उसुबिदा न'आव दाउ मायबा मायबि दोङो थ' बेफोरखौ गारना फैनो हाया मानो होनबा दाउखौ माने जोंनिया दा न'नि फुजा ओंखाम गोरलै जानाय फुजा मोनफैबाय दङ नालाय थ' बेफोराव माने दाउखौ होनांगौ आरो थ' बेफोर दाउखौ माने सैमाफोरा जालाङो नालाय बेनि थाखायनो माने जोंहा दाउ फैनो हाया जादों ओमफ्राय आरो जा कुटलुजों न'आव थांनोबो आरो दा कुटलुनिया दा माने इउनिट टेस्ट परिखा जिहेथु क्लास परिखा जायोना थ' बे एग्जामा जाबाय दङ आरो ना थ' बेनि थाखायनो बिनि थाखायबो जोंबो थांनो हाया जादों माने बिसोरबो फैनो हाया बिदि जादों आरो थ' थाना नायनोसै लोगोफोर बहाथो माने मोनबाय हानाय नङा होमबा थाखानो नांगोन बिदिनो हारसिंनो खेबसे माने थाना नायनि जुदि हायाबा जों थांसिगोन आरो न'आव परिखा सरिखाबाबो गारनानै थ' थानो नायग्रोनोसै आरो हायनो हाया ओमफ्राय एसे बोरैबा मोनबाय दङ आरो ना दिनैनो थांगोन दा हरावनो थांगोनखाय थ' ओंखाम संनोसै लोगोफोर PCC cancel PCC বড় 3 এর পর 4:50 সিট ও তো ক্যান্সেল হয়ে গেল केन्सेल जाबाय केन्सेल जाबाय ना बुंदा मोजां मोनदों केन्सेल जाबाय না দুটা আরেকটা থেকে ओके ठीक कितना खुशी बहुत काम पेंडिंग था अभी काम मेरा क्लियर हो जाएगा क्या IRCTC टिकट कैंसिल करते यार साहब प्रिपेयर हो जाएगा पैसा नहीं मिलेगा एक पैसा भी ओह माय गॉड साहब जहन
कैंपिंग का ये लेटर आया है लोगोफोर नैलै जा बेटानि गारिया बिराद बरिया बरिया अफ रोड गारि मायबा मायबि बनायसोयो प्ले ब्लक्स दोननो फुरायाव फुल खालामना दोनबाय ना नैलै पेकेटा नै आरो ओरैनो दखानफ्रावबो मोनो अनलाइनाव मोनो बेसे लिरनाय दोङो 569 एना प्राइसा जाबाय 249 माने बहुत बरिया आरो एकदम बुंनाङा आरो गथ'फोरनि टाइम पास जायो आरो नलेबा गेम गेलेबाय थाबा खेला गेलेबाय थाबा माने गेमाव माबाफोरा हामा जायो आरो ब्रेननि एक्टिभिटिफोरा बारा गेलेबाय थानाय मेगननि थाखायबो गाज्रि इनाव बेफोरबायदि प्ले ब्लक्सजों जुदि गारि बनायबा माइन्डफोरा शार्प जायो आरो एसे न क्लियार जायो बेनि थाखाय गथ'फोरनो बेफोरबायदि बायना होनांगौ आरो गेलेबाय थायो बानायगासिनो थायो बियो मायबा नङा मायबा अभी दूसरा बना के दिखाओ ओमफ्राय लोगोफोर जोंना बर' सारा दिनै PCC नि थाखाय बरुवायाव थांनो गोनांमोन आरोना ओमफ्राय बहाथो माने जायासै दा मोनासै माने दा माने इलेक्सन जाबाय दोङो नालाय थ' बे इलेक्सनाव गासैबो मानसिफोरखौ माने बुजा फथाय हरदों नालाय थ' बिनि थाखायनो दा डिउटि खालामनो मानसि गैया जाना होदों थ' बेयावनो बिनि थाखायनो केनसेल खालामना होनो गोनां जाबाय आधा मानसिथ' मैयानो ओंखारलांबाय जोंहा बर' सारमोननिया माने दिनै हरावसो माने दोङोमोन आरोना ट्रेना दा हरनि 11टानिफ्रायसो दोङोमोन थ' खिन्थु आधा मानसिफोराथ' मैयानो ओंखारलांजोब्बायमोन जोंहा बर' सारमोननिया बरुवानि थाखायसो दिनै ओंखारलांगौमोन खिन्थु गोबां मानसिफोरनि आरो गोजानाव फैबोदों नालाय थ' बिसोर मैयानो ओंखारलांजोब्बाय आरोना माने टाइमखौ माने ओरैबायदि एकदम कारेक्ट टाइमावनो होखादों नाया माने दा जोंहा बर'फोरा बेग पेकिं खालामनोसो नागिरदोंमोन इयावनो दसेनो फन फैना होबाय जे केनसेल जाबाय होननानै ओमफ्राय डिउटिबोथ' खालामनो मानसि नांगौ नङा होमबा लोगोफोर डिउटिखौथ' खालामाबो जाया सिखाव सिथेम बिराद जाजोबगोन डिउटि खालामाबाथ' ओमफ्राय सोरबा थारमाने दिल्ली मोनहैलायबानो सोरबा मालदा बेफोरबायदि मोनहैलायबानो माने गोजान मोनहैजोब्बायमोन आरो ना मानसिफोरा बिसोरा बारा फिरायफिनना फैजोबनांसिगोन आरो मा खालामबावनोथो आरो नङा होमबा मा होनना बुङो नेक्स्ट माहायाव जालायसिगोन आरो नेक्स्ट माहानियाव खिन्थु लोगोफोर नै बोथोरानो माने बिराद मोजांमोन आरोना थ' नै बोथोरावनो माने खालामना लानो हानायबा बिराद मोजां जागौमोन दा माने एसेबां जारायबो गोजांनायबो नङा एसेबांबो गरम नङामोन आरोना बोथोरा थ' गेजेरावनोमोन आरो गोजांनाय गरम बे मोननैनि गेजेरावबो माने बिराद मोजां जाखागौमोन आरोना PCC नि थाखाय ओमफ्राय थाङिखायलाय मोजांबो नांदो न'आव थालांलायबाय होननानै खिन्थु उनथिंखौ सानहरबा माने मोजां जायासै आरोना थ' थंनो खालामना फैनो हानायबा मोजां जादोंमोन आरो नै लोगोफोर पनिरनि खिचुरि संदो जि गोथाव जादों ओमफ्राय नै सयाबिन गोरान एवदो पनिरनि खिचुरि माय गड के टेस्टि बदि नों खिचुरि जाखाबाय दाख्लै खनिबारैबो खनिबारैबो टेस्ट जायाखै बिल्कुल टेस्ट जायाखै नोङो पनिर जानो गाहाम मोनो ना खद जादों दिनैना खद जादों आसल खिसारि गोदो खद जादों नङा दिनैना पनिर होनाखै मोदोमदोलै बोरैबा गाइखेरा पनिरनि गाइखेरा अखारजोबनानै बोरैबा खद जाखांदोलै बेटानो सुसन बेटाया मोजां जादों नों बाखि दाख्लैफोरनिया खद जायाखै मोजां जायाखै नों लोगोफोर नै थांगोन होननानै जाबायदि बुस्थु बायनानै गालांखादोंमोन माहासेनि एकदम जाबाबो जाग'हायै मिथाइनिफ्राय माइबानिफ्राय आटानिफ्राय ओमफ्राय नै इफोरावबो भर्ति ओमफ्राय आरो बबेबा सोनानै दोनजोबबाय आङो ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय जानाय बुस्थुखौ जि बुरजा बायनानै गालांखादों आरोना मिथाइनिफ्राय मेगिनिफ्राय आटानिफ्राय माइरंनिफ्राय दालिनिफ्राय ओमफ्राय साबोननिफ्राय कलगेटनिफ्राय ओरैबायदि माखासे बुस्थु बायना गालांदो उनाव सानैबो दै बुस्थुफोरखौ नायनानै जा मिनिखाबाय जोङो जानो बायनानै गालांबानो गावसो जाजोबसिगोन दा होननानै थिगसे मिनिखाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर बुस्थुफोरखौथ' माने बायनो थांखायो केन्टिननिफ्राय खिन्थु माने एसेबांबो बुरजा बायनो थाङा आरोना माखासेनो एकदम माने जि बुरजा बायना दोनफैखादों माने डाबल बायना दोनफैखादोंमोन आरोना माने जों थांखानो नाङाथो होननानै बिदि थ' बेथ' बे माहायावनो गावनो जानानै थांलांसिगोन आरो दा नेक्स्ट खेबसे आरो बायलायनांसिगोन बिदिनो थ' बिदिनो दोखो मिनिबाय आरो जोङो साला मा जायो होननानै आरोथ' मेसेजआ फैदो सप्तासे सिगाङावनो फैबा माथो जागौमोन नङा होमबा लोगोफोर एसेबां माने नेबाय थानाय ना इखौनो सानसेनि माने इखौनो नेबाय थाबाय नायामोन